खुलुमबाय गिबियावनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय। दायो नैबे डिभाइन आरो बे आंनि बिसि दा जोंनि फिसालाखौ जोङो गोबां इसोरनि यावहाय आरज खालामनायजों आरो गोबां सुबुंफोरनि बिनायजोंहाय फाहामजानायखौ मोननो हाबाय। गिबियावनो बयखौबो खुलुमहरबाय आरो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय आरो आंनि भिडिअ खालामनायनि जाहोना बेनो माने थांनाय आङो दाखालि साननैसो सिगां फंबाय डिभाइन नार्जारिनि सायाव भिडिअ बनायदोंमोन नङा होमबा रियेल जाथाय जादोंमोन बिनि सायाव माने आं भिडिअ बनायदोंमोन ओमफ्राय दा बिथाङा दायो मोजाङाव फैबाय आरोना गोबाङानो सोंहरदों नालाय मोजां जादोंना जायाखै बियो मोजां जादोंना जायाखै होननानै ओमफ्राय दायो बियो मोजां जाबाय आरोना बयनिबो बिनायाव आरो जोंनि आइजो हान्जा दङना जोंनि आइजो हान्जाफोरनि बिनायाव नबिना लानायावहाय नबिना माने गोबाङानो मिथियोबो आरो मिथियाबो आरोना मिथियिफोरबो दं नबिना माने 9 days प्रेयार माने 9 दिन बिसोरो जाया लोङा आरज खालामबाय इसोरनियाव सानहर बिनि थाखाय माबाबाय आरोना इसोरा खोनासंबाय आरो लोगोसे स्पेसियेलि जोंनि बिनानाव लेट आलफनसा बर' नार्जारि बिनियावबो बिसनानै होबाय नोंथांमोना जोबजासिम नाय आरो माने आलफनसानियाव रिकुवेस्ट खालामबाय आलफनसायाबो बिनानै होबाय जानांगौ जों फोथायो मानो होनबा गोथारफोरनि बिनायखौ इसोरा खोनासङो नङा होमबा पापिफोरनि बिनायखौ बुलाय बहा खोनासंनो जायानो गोथार जायानो मा होनो गोथारैनो थैना थांबाय बिसोरथ' सोरगो रायजो मोनखागोन नङा होमबा जाया मानो होनोबा सोरगो आरो नोरक बे मोननैया थाखायो बिनिखायनो जाया गोथार बियो सोरगोआव थांगोन जाया पापि बियो नोरकआव थांगोन जायानो गोथार बिनि बिनायखौ इसोरा खोनासंखागोन निस्सय जोङो गोथारफोरनियाव जोङो फोथायो जे बियोब्लानो माने जोङो बासायजानायखौ मोनो एबा जोंबो मदद मोनो नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ प्रेयारनि सोमोन्दै प्रेयार मस्ट पावारफुल बिनिखायनो नोंथांमोनानो खुद खोनासंनानै लादो बिथांमोननि न'खरनिफ्राय आरोना खुलुमबाय गिबियावनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय। दायो नैबे डिभाइन आरो बे आंनि बिसि दा जोंनि फिसालाखौ जोङो गोबां इसोरनि यावहाय आरज खालामनायजों आरो गोबां सुबुंफोरनि बिनायजोंहाय फाहामजानायखौ मोननो हाबाय बेखायनो इसोरखौ हाजासे हामबाय होदों। बेजोंनो लोगोसे जे जोंनि बे डिभाइन नार्जारिया आदा दैमालुनि फिसाजो आलफनसा बे आलफनसानियावहाय जोङो बिदोंमोन आरो गोसोखांहोदोंमोन जाहाथे आफा इसोरनाव बिनानै होनाय बायदि दा गमामायै बे बिनानाव आलफनसानि बिनायजों जानांगौ बे गथ'खौहाय मोजां खालामबाय बेनिखायनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे गोबां दौरिफोर कारिजमेटिक प्रेयार हान्जाफोर सुबुंफ्रा बिनानै होलांबाय आरो होनायनि गेजेरजों बे जों फाहामजानायखौ मोनबाय बेनिखायनो इसोरखौ हाजासे हामबाय होनाय थाबाय गोजोन्थों। आलफनसानियाव माबायदि बिनायमोन आरो मा होनो माबायदिहै हामखो बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला आरोना बिनि खुगानिफ्राय गाजोल अन्थाइ खानायदें बायदि बायदि गदोंमोन बे फंबाया दिनै रिकभार जाबाय जोबोद मोजाङाव फैबाय नोंथांमोना फुल डिटेल्स नायनो थाखाय माबायाव थांबानो जाबाय मा होनो आमाइ दैमालुनि चेनेलाव थांनानै नायहैदो माबोरै गाखो माबोरै हामखो आरो माबायदि जायामोन बिनि मुङा मा बबे गामिनि नोंथांमोना डिटेल्स टटेलि थांनानै नायहैदो आरोना आं फुल होनाय जायाखै जोबथारनायावहाय नोंथांमोननियाव रिकुवेस्ट खालामफिनबाय आरोना नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। नोंनि नामा मा नाम? डिभाइन नार्जारि। नों मा क्लासाव फरायो बाबु? 8 क्लासाव। क्लास 8आव नोंनि आइ आफानि मुङा मा नाम? बाबानि बिनियाव ओमफ्राय मामिनि साखिना। नोंनि गामिनि मुङा मा गामि? बिथिनि। आच्छा बाबु नोंनाव दिनै आङो सोंहरनो लुबैबाय नों मा जौ लोङोमोन नामा?
दे मोजाङै स्रा स्रा बुं नों अब्ला इसोरा अनगोन इसोरा अनख'थार आरो बे जों हाजार पापिब्लाबो गाज्रिब्लाबो गाव गावनि मावनाय पापफोरखौ फोरबोनि मुङै जोङो निमाहा लायोब्ला फोरबोआ जोबोर अनो निमाहा होयो बेनिखायनो जेरै जन 6:36 लिरनाय दं आफाया होनाय माने आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरा जाय आफा इसोरा सायख'वाब्ला जों फोरबोनियाव फैनो होनब्लाबो हाया दिनै बेनिखायनो बाबु सना डिभाइन बेनिखायनो बुंदों जों गाज्रिब्लाबो जों पापिब्लाबो जौ लोंग्राब्लाबो इसोरनिफ्राय गोजानाव थादोंब्लाबो इसोरा जोंखौ नागाराखै इसोरा जोंखौ मालाबाबो गारहरा बेनिखायनो नों दा बुंनो गावखौ बुंनानै ला नोङो मा जौ लोङोमोन नामा एसे आच्छा माने थांखु बिरि सेग्राफोर नोङो सोबोमोन नामा लोगोफोरजों औ सैथोखौ बुङोब्ला इसोरा अनो नों मावनो हायै जेबो गैया नों अननानै नोंनि गोथार आखाइजों बे अनजोग्रा डिभाइन नार्जारिखौ नों अनखांदो नों बेखौ नोंनि गोथार आखाइजों दांनानै गोग्गो जिउ आरो गोग्गो देहाखौ होदो मानोना फोरबो नोङो जेरै खानाफोरखौ नुहोदों बुटफोरखौ होखारदों गोथैफोरखौ फोथांफिनदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों अनजाग्रा जाय डिभाइन नार्जारिनि गासैबो मावबोनाय पापफोरखौ दिनै आइ आफानि आबै आबौनि मावबोनाय पापनि जारिमिनफोरखौ नोंनि गोथार थैजों बिसोरनि पापफोरखौ सुस्रांगारनानै बे गथ'खौ अनखांदो नों गोग्गो जिउ आरो गोग्गो देहाजों बेखौ नोङो अराय सम नोङो मोजां लामाजों दैदेनदो आरो बे बुहुमनि गासै जायफ्रा डेनराइट जौ बिरि सिगारेट थांखु ड्राग्स जानानै बिसोरो गाव गावनि जिउखौ आद्रि खालामबाय गासैबो जला सिख्लाफोरनि थाखायबो दिनै बिदों अल्पनसा नों अननानै बिसोर गासैबो बे जला सिख्लाफोरनि थाखाय नों फोरबोनाव बिनानै होदो बिसोरबो जाहाथे मोजां देहा मोजां जिउ मोजां गोग्गो साननायफोरखौ लानानै अराय सम बिसोर इसोरनि लामाजों आगान सुरनाय बायदि बुहुमनि गासैबो जला सिख्लाफोरनि थाखायबो फोरबो नों बिसोरखौ अनखांदो हालेलुया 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 जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जोंखौ बेरायदालां बबेखानि हामिनिफ्राय जोंखौ बोखा आमेन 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 बाबु नों दा जिउआव गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों आथिङाव मिजौनाया दंबाय थायोमोन बे खारबाय नोंनियाव आथिङाव मिजौनाय दंबाय थायोमोन औ बे जोनायथिंहाय दंबाय थायोमोन मिजौबाय थायोमोन बे खारबाय आरो नोंनि जाय आलफनसा बर' नार्जारिनि बिफा बिथाङाबो बिनानै हरदों नालाय फनजोंनो स' नोंथांमोनाबो रिकुवेस्ट खालामनो हागोन एबा माबा मोनसे गानो रोङै बेरामफोर गावनि फोथायनायासो गोगोम गावनि फोथायनाय थायोब्लानो सोरनिबा बिनायाबो खोनासंजागोन स' नोंथांमोनाबो रिकुवेस्ट खालामोब्ला एबा बिजानो लुगैयोब्ला नोंथाङा नैबे आमाइनि माबायावहाय चेनेलाव थांनानै आरोना रिकुवेस्ट खालामहरनो हागोन आरोना मेलफोरनि गेजेरजोंहाय बेनिफ्राय आर्जेन्ट जायोबा नोंथाङा आंखौ मेसेज खालामहरबानो जाबाय माबायावहाय मेसेन्जारावहाय आंनि सिसिलिया नार्जारि माबायाव फेसबुकआवहाय आङो लिंकआव डिसक्रिपसनाव होना होगोन आंनि लिंकखौ स' नोंथांमोना चेक खालामनानै डिसक्रिपसनाव थांनानै नायहैथां एबा मेसेज खालामहर आरोना जुदि आमाइ दैमालुनि माबाखौ नाम्बारखौ नांगौब्ला आरोना आं हरनानै होगोन जुदि नोंथांमोनाबो बिजानोबा आर'ज खालामजानोबा आरोना स' सोखाजानायाथ' बिनानै होयोब्ला निस्सय पावारफुल प्रेयारा सोखाजानायखौ मोनगोन नोंथाङाबो फोथायनांगोन आरोना जायनियाव फोथायनाय दं जाय आसा खालामो एबा आं हामगोन होननानै इसोरनियाव भरसा खालामो बे बिथाङानो हामगोन स' बेयाव थाखा फैसा नाङा बेयाव जेबो मेडिसिन नाङा मेडिसिनानो जाहैबाय जोंनि मस्ट पावारफुल प्रेयार स'
नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामना होगालांदो लोगोसे आंनि नैबे सिसिलिया नार्जारि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो गोदानफोरा स' गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच फर वाचिं